चल भाई करो। हाँ स्टेशननिफ्राय ओंखारनानै फैबाय जों दा नै ओमफ्राय टिकेट लाखांबाय पार हेड 6 टाका लायो ओरै हावरा ब्रिजखौ नायदो माबायदि नुदों दा बेनि सिंजोंनो थांगोन जों दा थांबाय जाहाजाव गाखोहैनोसै ओमफ्राय नोंसोरबो नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय नैबे जाहाजनिनो राइट साइड नै बिथिंजाय माने इडेन गार्डेन दं स्टेडियाम जाय क्रिकेटनि गिदिर गिदिर गेमफ्रा जायो बेयावनो जायो बेनो सर्टकाट खाथिसिम थांबानो मोनगोन जाहाजजों गाखोयोब्ला दा जों थांगासिनो दङ दा जाहाजा लागायखानाय ओमफ्राय जों दा थांगोन ओरैजाय आखिथिं थांगोन जोङो बाग बाजारथिंजाय ओरै आगदा इडेन गार्डेनथिं थाङोबा बाबुघाटसिम थांनो हायो ओरै बेन्दोंनि मोनसे ब्रिजबो दंबावो बैथिंजाय दा जों बिथिं थांला नोरैजाय लेफ्ट साइडआव थांगोन दा ओरै ब्रिजखौबो नों नुहुरखाबाय दा खाथिथाराव माबायदि नुगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअआव एक्जाक्टलि नोंसोर जेरै असेआव नायनाय बायदि बेयावबो आंनि भिडिअआवबो नुनो हागोन आरो नैबेनो जाहाजा मोननै लागायनानै दंखायो बाहाय दा मोनसे बाबुघाटसिम थांगोन मोनसेया बाग बाजारसिम थांगोन जाहाजाव गाखोबाय जों मानसिफोरा दसे बेयाव बर्डआव गाखोनानै बेरायनोसै जों ना मोननै बर्ड होनानै दं बाहाय मोनसे बाबुघाट थांनाय मोनसे ओरैजाय दस्राथिं नै ओरैजाय थांबाय बाबुघाट ओमफ्राय जों दा थांगोन ओरैजाय माबाथिं बाग बाजारथिंजाय जाहाजनि आवाजआ बिराद गोराथार एकदम खोनानो नागिरा मोनसेबो ओंखायनो नैनो दा एलाइथो हावरा ब्रिजसिम थांगासिनो दं सिंजों ओरैबायदि हां हां गिदिरखा दैया आयौ गिथाव बाथावनो बायसान्सआव नावफ्रा गोदोफ्लांबा मा जागोन बेखौ सानलायलाङो एखमबा ना गाखोबा ओमफ्राय नायदो नै दा हावरा माने ब्रिजनि एकदम सिङाव फैथारबाय जों ब्रिज गेजेराव माने मोनसेबो फलाथ' गैखाया खुन्थियाफोर जेबो गायनाय गैखाया बेवहाय ओरैनो लहाजोंनो माने हमथानानै लाखिनायखासो नालाय गासिबो लहाजोबखा बे ब्रिजआव माने मोनसेबो दंफांनि बुस्थु इस्तेमाल खालामखायाखै गासिबो लहाजोब नायनो हागोन नोंथांमोन नायदो नै दा तकरिबान 8:10 जाबायमोन खोमा 8टायावसो खुलियो खिन्थु दे फुंनि बे जाहाजा खारनाय माने 8टायावसो सुरु जायो दा 8टा जाबायमोन 8:10-15 जाबायमोन खोमा खारहैनायनि माने टाइमा एसे दा बेसेबां समायना नुदों नायदो नोंथांमोना दैयाबो खाफ्फि गिदिरखा बिराद गिदिर गुवारखा आरो एकदम बे दालाङा माबा 700 मिटार गोलाव आरो 700 मिटार थाबायनानै माने बिदिनो 15-20 मिनिटखौ लाखायो आरो बे खाथि खालानि मानसिफ्रा नायदो बेयाव गासिबो दुगैजोबो नाथाय बे दैनि साइडआव ओरैबायदि लेथ्राखाना मानसिफ्रा गासिबो खास्राफोरखौ गारजोबो आरो बेयावनो सि सुयै दुगैयो बिसोर गासिबो एथ' लेथ्रा जायगायावनो भाई लोग को देखो यार हट जाओ भाई गोलोम बोथोरनि जाबजों गथ'फ्रा गियाब्रा बे जाहाजाव टायार खानानै दोनोना बेयाव बाबथाबलाबायो ओमफ्राय गोजौआव गाखोनानै बाज्रुमलाबायजोबो नायदो नोंसोर गिनो रोङा एथ' गिदिर दैयाव माबा माबि जानुवार थानानै अरजानो गिथावथाव जोंथ' सानोना नाथाय बिसोर माबायदि बेयावनो गेलेलाबाय थायोनो चल भाई करो नैबेनो बाग बाजार जाय लास्ट माने स्टपेज आरो बे जाहाजा बेसिम थाङो बेनिफ्राय गुरायनानै जेनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन बेसिम थांफिनबावो दा बेयाव जों सफैबाय दा बेनिफ्राय जोंबो गुरायनानै थांफिनसै दा नायदो बेफोर जेसेबांखि स्टेशन बायदि माने स्टपेज दंना बेयाव बेबायदि गिदिर गिदिर लहानि माबा दोनो जेनिफ्राय माने जाहाजाव गाखोग्रा आरो
ओरैबायदि गिदिर गिदिर सेनजों खानानै दोनखायो जाहाथे मावैनिबो माने खारैनि आरोना। दा जों थांफिनसै बिनिफ्राय। घूम लिया है ना बोट में बैठ के, कैसा लगा आपको? दा जों फैफिनबाय सेम जे जायगायाव लाखिबोदोंमोन फैनाय समाव बे थांनायावबो बेयावनो लाखिनानै थांबाय थागोन आरो। ओरैबायदि सुबिदा ना मानसिफ्रा माने मेन रडजों थाङोब्ला गोबाव सम लायो, नाथाय बे जाहाजजोंबा थाब थाब सफैनाय जायो। ओंखायनो बिराद मानसि गाखोनो थांलाय फैलाय गोबां मानसिया बे जाहाजजोंनो सफर खालामो माने। हावड़ा स्टेसनाव मेक्सिमाम बेना हावड़ा स्टेसनाव थांनो थाखाय बिराद सर्टकाट जायो आरो थाबैनो सहैनाय जायो। बेनि थाखायनो दा जाहाजखौ बांसिन बिनि लकेलिटि मानसिफ्रा इस्तेमाल खालामो आरो बहुत खम फैसाजोंनो नों ट्रेभेल खालामनानै हावड़ा स्टेसनसिम थांलाय फैलाय खालामनो हायो। बेनि थाखायनो नै दा जों फैफिनबाय ओमफ्राय दा हावड़ा ब्रिजखौ मोनफैफिनबावसै। गोजाननिफ्राय फुल भिउखौ देखायबाय आं नोंसिनो माबायदि नुदों। नुनायावथ' गोबां मोजांखा गोजाननिफ्राय माने एकदम पिकचारफ्रावबो नोंसोर नुबाय जानांगौ गोबां समायना नुयो। असेयावबो मोजां, खिन्थु माखासे बहुत लेथ्रा खालामनानै दोनो बे जायगाफोरखौ। आवगायाव नुलांगोन दा बेरायहैब्ला बेहाय माने हावड़ानि ब्रिजाव जों बेरायहैगोन दा बाहाय दा देखायगोन माबायदि साफाना मोजां बाहाय आरोना। नायलांबाय थादो नै। नै बिसोरो दा ना हमनो थांसिगोन। सानसेथाला नाया हमनो थांखायो आरो ना हमनो नाखौ एवगासिनो दं। गोथाव संख्रि होनो नाया हमग्रा नै जे गासिबो लाखाजोब्बाय। कलकातायाव बेरायफैजोब्बाय जों हावड़ा ब्रिजआव। माबायदि गोजोन ओरैबायदि गारि खारखायो। हाँ खाथियाव नायथारदो लोगोफोर एकदम दा थाबाय जोबथारसै। थेंक इउ होनो जोमै एसे नांहांहां जोब्बाय। थाबायनो ला हावड़ा ब्रिजनि गोजौआव ओरैबायदि बार नाङोना, ओरैबायदि बार मोजां नाङो। थारमाने गसंनानै थानो मोजांथार बेयाव।
ओमफ्राय गिनोबो ओंखारो आरो गारिफोर खारबाय थायोना बाहाय दालाङा मावबाय थायो गेजेराव ओमफ्राय गिथाव बाथाव मोनलायलाङो मालाबा बायफ्लांबायोबा बिदि सानो आरोना ओमफ्राय गोबां मोजां खिन्थु दा गरम बोथोराव बेयाव जिरायनानै थानो बा उन्दुलाबायनानैबो थायो मानसिफ्रा नायदो नों लामायाव खनसे खिथुउनथिं देखायहरफिनसां बे ब्रिजनि साइडआव फ्रुइट्सफोर ओमफ्राय फिसा फिसा गस्ला दखानफोर बायदि बायदि फानो बेयाव ओमफ्राय नायनो हागोन नों गाहायाव माबायदि लेथ्रा बे बिलाइ माबा माबि फिथाइ सामथाइ जानानै गारलाबायनायखौ नुनो मोनो आरो बे मेइन फलआ नैबेनो बे फारनैथिंबो बिदि गोजौ गोजौ फल दङ बेनिफ्रायनो लाखियो खोमा बोबथानानै ना बे ब्रिजखौ गेजेराव ओमफ्राय बे वालाव नायदो नों गोजा गोजा गय जानानै गारनाय ना मानाय बे गासिबो गोजा जाजोबा ओमफ्राय साइडआव गासिबो बिलाइ माबा माबि बिदिनो खास्रा गारजोबनाय आरो बिदिनो ओमफ्राय साइडआव फ्रुइट्सफोर फाननाय थायो फिसा फिसा ओरै जोबजासे माने लास्ट बै हावरा स्टेशनजों थांजासे ओरैबायदि लेथ्राखा माने हासुदैबो मोनामलाजोबो बेयाव माने खुगा सिनानै बेरायनो बिराद दिगदार बाहाय नाथाय लकेल मानसिफ्रा बिदिखौ मोनामनाय मोनगोन ना मोनाथाय नाथाय बिसोर गासिबो बिदिनो लेथ्रायैनो दोनजोबखायो आरो बे जायगाखौ साफा खालामनानै दोना हावरा स्टेशना बे ओमफ्राय हावरा स्टेशननि जास्ट बगलावनो हावरा ब्रिजआबो दङ ओमफ्राय बे ब्रिजनि गेजेरावनो बास स्टेशनबो दं आरोना नों हावराया माने कलकातायाव जेरावबो बेरायनो थांनो गोसो गैया नों बे बास स्टेशनाव थांनानै बासाव गाखोनानै बेरायहैनो हागोन आरो